যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকর ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরই জবাব ফাইকা আর পয়লা নম্বর খাকা হামতে হামজাগমা ইয়াফার তামনি হিংকাকাই মিয়ানি আহাই সাকসেসফুল বন তিনি দফানি বাগৈ মকাছা লাইবুমা নুই তমানো তামনি হিংবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হিনে আং খাখলাই आं खरकसा सिविल सोसाइटी नि उंगुई आं सानानै नायो सारा त्रिपुराओ सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबाबे खाय थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनायनि बागै पिकेटिं खालायगा एबं सातुम गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा जिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक नि जे स्लोगान किसालायगा इनालानि पारमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि मा बसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरकनो जत्न न खाका हाम दावायसा दि फायो तबे कायसा ब्लाइखाय खारनाय माने क मिया जखन पास्ता लाई थांका जिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसाय नाका साथा बायनाय अ जराव न अमुलपुनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका दा आरो जे संघर्ष मायखा मो ब्लाइखेनो खारनाय माने क एवं अ घटना ब्लाइखेनो सेलेमा चिन्जा घटना आं अमनो ब्लाइखेनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिंबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तदन्त खायना नुथु मिया हर आं डिजिपि बाय कक सालाय आरो नियन्त्रण खायना बाय बाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बरर बाय कक सालायका एवं हरनयतेन पर आरो नियन्त्रण खायका एका अम ब्लैकेट दुखजनक घटना आरो किसु आकाशनां थांति निव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार बसागो दुखुमांखा ताइ खरकसे एसडीपी समुद्र दा बर्मा बसागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बबो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आईएनडी गो ताइ खाचा बखागो जोंनुखा अजित देवबर्मा द याकुंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पराय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देवबर्मा बबो आरो इंजु तुंखा बुजाखा माथाय ता परका कासा मिया देवबर्मा बरम अब बिनि डाकनाम गा बिना असर मुखा ताव साइमेको ताइ केसा दरियान देवबर्मा बबो माथे बुजाक माने ताइ गोबां बरक तिरं नांजाक दङ होनना जों खबर मानखा आं दिनै थायो थानानै नायमाने दा फुङाव दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन दाबो नर्माल फाइसुरियाको आपनि दिनै सासा फुल खायदि खानाव थांखाखाय जानाय हिने सामानि बागै दिनै आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानानै दंमानि अब दिनै फुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायदबनाय दा कायसा पक्तंखा गोबांमा आरो मिडिया रग मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटा नि बिसिङाव जोंनि तीनटा लाइके किसा तीनटा 15 व जों जिनि पिकेटिं उठावगैखा गोबांमा खरकसा एमपी तै गोबांमा एमएलए तै गोबांमा जारा वान्टि दफानि सिभिल सोसाइटि रगर कायसा पइन्ट नारका जे बाइ फुटा दंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जे सिनि पिकेटिं जों रसाका किन्तु सिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडिया बा किसु निउज पेपार जोंनि बन रसा जाखा अन्ते हिने आबै खायदो किसु बरक ससियेल मिडिया साव दाबि मायानो बन उठका अतिर गोबांमा कायचिन आगिनि न साकलाय जाकसिन 24 घन्टानि बन कायचिन त कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा गया सुदु पिकेटिं कायसा फेस्टिवल वानजि द फरंनि बारे बन रिक्वेस्ट नि बारे आबनो सिमसे किसे जागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांनिया कक सलायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरो वे कक सलायका बरो के जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जवाब आहा दफानि बागै चिनि मानथानि बागै एवं चिनि तिब्रसे एकर्डनि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि तंफायनाय चिनि मानथाय सेगि तंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बना नायतुबै तिख्लायबो हावर हनानि बागै जे जवाब फायका बरना तसा हाय न हाय अनि खाकाहाम ते हामजामा याफारै ते खुलमा याफारै अनि कक मुसुलमान सुतु
तावाइसा नरबाय आहाय आहाय मालायफिनाय जतना गाहाम गोनां दंलै हामबाय खुलुमबाय।